दिनै रुंसारि राकेश बसुमतारीनि मुङै गोसोखां जोलुर बादायलायनाय खुंफुंदों बिजनी सुबाइजार ब्लक इउथ बीपीएफआ बे जोलुर बादायलायनायखौ बेखेवना होयो निसिमा समस्तिनि एमसीएलए जेम्स बसुमतारीया बाहागो लायो बिजनी जिल्ला इउथ बीपीएफनि लोगो आफादगिरि डिम्बेश्वर बर' आरो बीडीएसएफ आफादगिरि नेतारि लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाना एमसीएलए जेम्स बसुमतारीया बुङोदि उन्दै लाइमोनफोरा जाहाथे गाज्रि लामा लाया आरो लाइमोनफोरनि बरिं देहाखौ राफोद खालामनो दिथागिरि आरो लिडारफोरा गेलेनाय फारसे थुलुंगा होनांगौ। बे समाव बिजनी जिल्ला इउथ बीपीएफनि लोगो आफादगिरि डिम्बेश्वर बर' आरो निसिमा समस्तिनि एमसीएलए जेम्स बसुमतारीया मा फोरमायखो मिथिना लानाय। दिनै ओपनिं मेचआव आंखौ गाहाय आलासि हिसाबै लिंहरदों जोंनि इउथनि बीपीएफ इउथनि बिथांमोना जायनि नामाव खुंनाय जादों बियो सेक्रेटारि जेनेरेलमोन सबाइजार ब्लक इउथ बीपीएफनि गाजा गोमजाम रायजोफ्रा नायफैदों फुटबलखौ आरो फुटबलखौ बयबो मोजां मोनखायो। आङो बेखौनो बुंदों दहाय जेखुनु खेला दुलाफ्राव बांद्राय राजनितिक लानो नाङा जौगानांगौ आरो जोंनि बे उत्तर ओनसोलाव बर' जायगायाव माने दा बायदिसिना रोखोमनि उन्दै गथ'फ्रा ड्राग्स बाहायनाय बायदिसिना बाहायनाय टाइमखौ माने बहा मा खालामनो माबा खालामनो बेनिखायनो जोंनि गार्जेनफ्रा जोंनि लिडारफ्रा जेखि पार्टियानो जाया मानो इयुथ्सफोरखौ जाहाथे माबा मोनसे स्पर्ट्सआव एंगेज खालामो आरो बायदिसिना खामानियाव एंगेज खालामब्ला बेफोरनिफ्राय बैखौ बावगारगोन आरो नङाब्ला बिसोरो बरिं जायो। दानि बे गोदान जुगाव डिजिटेल जुगाव सारा पृथिबियावनो मानसिफ्रा आन्दायदों। दा जोंनि बर' माहारिफ्रा आरो बर'जों लोगोसे गोबां जोंनि उत्तर ओनसोलनि मानसिफ्रा आसाम आरो बिटिसिनि मानसिफ्रा नर्थ इस्टनि मानसिफ्रा बेजों एडजास्ट जानायाव गोबां प्रब्लेम जादों। दा बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै बे आधुनिक जुगाव बे गासिबो नोजोर होनानै जोङो गथ'फोरखौ इयुथ्सफोरखौ बायदिसिना बिथिङाव एडजास्ट खालामलाङोब्ला बिसोरो गावसिनि फरायनाय आरो स्पर्ट्सआथ' फिजिकेलि मेन्टेलि गासैयावबो माने मोजां जायो आरो फरायनायावबो मोजां जायो आरो बेवहाय प्रफेसनेल हिसाबैबो लानो हायो आरो जोंनि रायजोफ्रा बेखौ एन्टारटेनमेन्ट हिसाबैबो लायो। दा दिनै बेयाव फैदों जोबोद मोजां मोनदों आंखौ आनै बिथांमोनखौ आङो कंग्रेचुलेसन होबाय बीपीएफनि जानानै चिरां डिस्ट्रिक्टनि आङो सासे आफादगिरिबो एमसीएलएबो निसिमानि आरो गासै बीपीएफनि जानानै आङो सार हाग्रामा महिलारिनि जानानै आङो बिथांमोनखौ आङो कंग्रेचुलेसन होदों। उनफ्राव लोगो मोनब्ला रायलायनोसै मोजाङै जोंनि गभर्नमेन्टफोर फैयोब्ला माबायदि बिथांमोननो जों सुबिदा होनो हायो आरो जोंनि देरबोनाय उन्दै गथ'फोरखौ बोरैहाय स्पर्ट्सआव दावगाहोनो हायो बिनि सायाव जोङो निस्सय जोथोन लागोन आरो उन बिथिङाव जोङो बे हाबाफारिखौ मोजाङै मावलांगोन। जोनोम सान आरो गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।